जान्थांमोन जोंनि खमलायग्रा 90 केजि नायदो 90 केजिया माबादि जायो रायजो जान्थांमोन बर'नि खमलायग्रा 90 केजि आयो जान्थांमोन 100 केजिनि नाय बिसिबां रागा रागाखौ जान्थांमोन बर'नि माबादि खमलायनो हायो नायदो बिथांमोनखौ माबादि हायो बिथांमोना 100 केजि आरो 90 केजिनि गेजेराव जासिगोन दानिया आङो लेंहरबावनो नागिरदों समाजखौला मैखोम मोसायो आखाइ खबनानै हो रायजो जान्थांमोन बे जाहैदों जोंनि बर'नि ट्रेडिशनेल रेसलिं खमलायनाय नायदो रायजो जान्थांमोन बेसेबां फास्ट बेसेबां फिटनेस जोंनि बर'नि बे खमलायग्रा बिथांमोनहा दानिया जोङो जागायग्रोनो नागिरदों गेलेहोनो नागिरदों सानैजों माबादि बोलो नायदो रायजो जान्थांमोन Goodbye. जायो नायदो रायजो जान्थांमोन दासिमबो हायाखै नारहरबाय आगरा नारगासिनो माथाखौ आरो फैफिनबाय आरो दाय रिभार्स नारहरफिनबाय आवबा बेसेबां बोलो नांगौ बेसेबां